नोंसा नोंथाङा आंखौ सिनायाखै नोंथाङा बिनो आं सोर नों आंखौ मोजां मोनो नों आं जाबा जानो सानदों अब्ला नों नोंसा नोंफाखौ कनभिन्स खालाम प्यार किया तो डरना क्या आं थासान्दियाव बेनि हाबायदि नोंदो जानो हागोन बे माब्लाबाबो जानो हाया साला सुवाद बोराया फिसाजोखौनो खोब सना फिथर बायदि सानना लाबाय बियो आच्छा आरो गाव हामा आंहालाय मा दायमोन मोजां मोननायाथ' थारमोन ना थार मोजां मोननायाखि बिदि जायो सोरबा मानो खोब गोजोननाय मोनदों आरोना नोंसोरो साला बेफोरखौ नों मा बुंनो सानदों नोंहा जोंनि सायाव फोथायनाय गैयाना आरो नों गावनि असे लोगोफोरखौनो नों सुथुर सानबाय हा नङा माथोनो माबोरै ए भाइफोर जाबाय दे बादे बेफोरखौ आच्छा होमबा नों दा मा खालामनो सानखो आं हख्लायखागोन नाय कबीर भाई बेयो मोनसे पाब्लिक प्लेस बेयाव हिनजावफोरजों बारा खेला खालामजाया मानोना नोंथ' मिथिखागौ लवार सिस्टेमाबो ओइ थगायसुलि एसां दम आंखौसो मेगन मोहेर खालामफिनो मानो बिदि खालामनांगौ देसन आंहा मा दाय दंमोन नोंनो बुंना मा जानो नों गावनि स्टेटासखौनो नाया मानो मानसिफोरा मा बुंनांगौ जाखो आरो बुंलाय नोंनि अकादानो मा आंनि इम्पोर्टेन्सखौ फुलफिल खालामनो थाखाय कबीर हाया आं बेफोरखौ सहायनो कबीर हाया आं नोंखौ बिदि बुंगोन होननानै जिउआव माब्लाबाबो सानफेराखैमोन मा बुंनाय जादों देलाय बेफोरो मानसिफोरा मा बुंगोन बेनो एसेबां गिदिर डिल जाबाय नोंनि थाखाय आं बेफोरखौ जेबो मिथिला कबीर नाथाय आं बेखौ मिथियो नों आंनि जानो हाखाया आंनि बाथ्राखौ नों मानो एसेबां सानासै देलाय होमब्ला आं थांनोसै कबीर नों थैयो थाङो पाबजि गेलेयो टिकटक खालामो बेफोरखौ आं जेबो मिथिला खालि आं बेखौल' मिथियो नोंजों आंजों दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला बास अननाय होदोंमोन आं नोंनो नागारलांबाय नों आंखौ मानोथो होथाय खेबस' नों अनजालि मानो जाखो नों सिमां फैसालि सिगांथ' नोङो बिदि नङामोन बुजि हायासै आंनि दाया मामोन थांना थागोन आं नोंनि अनगाबो बुजि हाया नों जेसे बुंब्लाबो सानदों नामा नों आंजों गेलेनो सहाय हाया आं बिब्दि अननायखौ सहाय हाया आं बिब्दि अननायखौ ओइ एडिटिं मेन बांद्राय इमोसनेल जाबाय स्ट'रिया आं बेफोरखौ मोजां मोना भिडिअखौ माबा रिवाइन्ड खालामफिन आरो स्ट'रिया थाब सोलायफिन अके सार जास्ट 1 मिनिट Oke, dan sar. Oh, dan mabar video ko play खालामफिनदो कबीर भाई आरो बेसे रमियो गिरि खालामबाय थानो नंलाय नायनो आंखौनो नायना आंथ' सान हर पाबजि गेलेनानैबो चिकेन डिनारखौनो खालामनो हाया लेभेल 3 नि हेलमेट मोनब्लाबोथ' गोबां ना नाय आं नोंनि नोंदा हिसाबै बुंदों नों पाबजियावनो स्कप मोनाखै जानो हागौ बा गार्लफ्रेन्डआनो नोंनो स्कप होआखै जानो हागौ नाथाय नोंथ' गावनि लाइफनि बाथ्रा साननांगोन ना खोनासं नों ब्रेकआप जानाया बारा गिदिर बाथ्रा नङा ट्रु लाभ नागिरना मोननायासो गिदिर बाथ्रा बेखायनो लाइफआव इन्जयेबल मोमेन्टखौ गोसोखांनानैसो थांनानै थानांगौ मानोना जिन्दगी ना मिलेगी दोबारा मिथिबाय नों फाइनाली मेडिकेल कलेजाव फरायनानै आं सासे गेदेर डाक्टर जाबाय आंनि मान्थलि सेलेरियानो एसेबांदि आं बेफोरबायदि बाइकखौ बायनो हानाया जोबोर गोरलै बाथ्रा बेखायनो आं दायो सासे गेदेर साक्सेसफुल नाय बाबा आंथ' नोंखौ लाइफआव सासे फेलियरसो होनना सानदोंमोन नाथाय नों लाइफआव साक्सेसफुल जानो हाबाय बेनो जोबोर गिदिर बाथ्रा नों पाबजि गार्लफ्रेन्ड गासैखौबो बावगारनो हाबाय बाबा नों जोंनि बाथ्राखौ लाखिनो हाबाय बाबा
आरो नोंखौ लानानैनो जोंहा गोग्गानाय दं आरे बेथ' आंनि गोल्ड डिगार गार्लफ्रेन्डसो माथो मालै बिच नों आंखौ भेलु गैया होनना सानदोंमोन ना दा माथो गावहासो भेलु गैला नोंलाय काबिर नों आंखौ 20 बुं 30 बुं गासैबो सोलिगोन फंसे बाथ्रा बुंनि स्पाइडारमेना जेरै मार्भेलाव बेक खालामफिनदों आंबो नोंनि लाइफआव बेक जाफाफिननो लुबैयो एभेन्जाराव जेरै आयरन मेना बेक खालामफिननाया असम्भब बेबायदिनो आंबो नोंनि लाइफआव फैफिननाया असम्भब स' go to hell